Again repeat ba ओमफ्राय फिफाया जेलाव दं ओमफ्राय बिनि फिसाजोनो आं साइकेल गंसे दिनै बायनानै हरगोन सोरबा सासेनि अनसुंथाइ मोननानै बिनो साइकेल गंसे बायना होगोन नि फिसाफोरा मा बिफाखौ सिनायला नामा बिफाखौ सिनायला बेसे गोबावसिमनि बिदिब्ला एनिथिं मुनिस वर्ल्ड चेनेलखौ नायसनदोंबा नायदोंब्ला आंनि जेसेबां सापर्टारफोर नोंथांमोनाबो सापर्ट खालामबानो जाबाय नङा होमबा एसे एनै थ' बयबो ना ससियेल मिडियायाव बयबो ओंखारनो लुबैयो बा ससियेल मिडियानि ओंखारनानै माखासे गावनि रोंगौथिखौ एक्सप्लर खालामनो लुबैयो बा खोन्थानो लुबैयो बेफोरबायदि आरोखि ना थ' नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय हेल' लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायना लाग्रोलायबाय आङो दायो बाबुखौहाय फुं स्कुलावहाय लाबोदोंमोन ओमफ्राय स्कुलाव लाबोनानैहाय बेजोंनो लोगोसे आङो बाजारा खाथियावनो लामायावनो गोलैनायलाय ओमफ्राय आङो दायो बाजार लाखांनानै ओमफ्राय बाजार थाजार लानानै आब'नि न'आ खाथि जालायबाय ओमफ्राय बेहाय साहा लोंलांनोसै होननानै हाबलायबाय ओमफ्राय दायो बेखौनो नोंथांमोनजों जास्ट ओरैनो सर्टकाट देखायलायबाय आइ हप स' नोंथांमोना जोसिम नायगोन होननानै ओमफ्राय जायफोर नोंथांमोना दिनैहाय हथारै गोदानै बा भिडिअखौ आंनि ब्लगखौ माने नुसनदोंबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बेजों लोगोसे आं मा लादों मा लायाखै नोंथांमोना भिडिअआव थाबा नुलांबाय थागोन थ'दो होमबा नै लोगोफोर बिथां अफ्रि दैमारिया माथो ओंखामसो जागासिनो हेल' गाइस खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन वेलकाम बेक टु माय चेनेल आङो दायो नै सोर ओंखाम जागासिनो दङ जेबो गैया मा ओंख्रि जादोंब्रा गुमै बिन रुनाय ओमफ्राय दाउदै दं ओमफ्राय बानलु बाथोन वाव टेस्टि फ्रेश खाना अबेसिम दिनैलाय दिनै लाइमुथिसिम इम्पर्टेन्ट टपिक बेनो मोनसे न'खरा गावनि बिफाखौ सिनाया जेलाव दङ बिफाया आफादनि खामानि मावनानै जियाल जादों NIA केस नांना दं बिनि फिसाजोआ गावनि बिफाखौ सिनायलाया ओमफ्राय आरो सासेया जाहैबाय मा बिमाया गुबुन फिसाय गोदान लाहैफिनबाय बिफाया जेलाव दिनैसिमबो दङ बिनि फिसाजोनो साइकेल गंसे बायना हैगोन बिनि लेखा फरायनाय मानाय टटेलि बिफा गजासिम दायथ'आ आंनाव थागोन आरोखि बिनि लेखा फरायनाय दायथ'आ आंनियाव अके गुड जब गुमै बिदिनो आवगायलांबाय था आरो अरायसम देरहासार जानो हाथों ओमफ्राय नोंथांमोन रायजो राजामोना जेसेबांखि नैबे गुमै अफ्रिनि चेनेलखौहाय अनसायो स' बे दिनैनि आंनि ब्लगखौबो सिनायलांबानो जाबाय आरो बेबायदिनो अनसायलांबाय था नोंथांमोना माने बे गुमैनि भिडिअसखौ ब्लग्सफोरखौ नायो आंनियावबो गुमैनि गोबां भिडिअ फैबाय थायो ओमफ्राय बेबायदिनो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय एक्चुअलि आङो बिसिनावनो दंफैयो नालाय ओमफ्राय दायो एसे नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनाय अके थांथारनोसै आरो ना रावना होनसै रावना उफाय गैया नै बिथाङा माबायदि मास्क गानखाजोब्बाय एकदम लामानि अबस्थायाथ' नोंथांमोना मिथिखायो नालाय बिथाङा मा होनो लाइमुथि हादानाव थांनि एसे ओरैबायदि एगान रिपिट बा ओमफ्राय फिफाया जेलाव दं ओमफ्राय बिनि फिसाजोनो आं साइकेल गंसे दिनै बायनानै हरगोन सोरबा सासेनि अनसुंथाइ मोननानै बिनो साइकेल गंसे बायना होगोन लेडि बार्ड ओमफ्राय बिनि क्लास 9 निफ्राय फिफा गजासिम बिनि फरायनाय दायथ'खौ आं लादों दा नोंसोरो नायनोबा समनि रादाब निउस चेनेलाव नाय अब्ला नोंसोर बुजिगोन ओमफ्राय आरो नायनोब्ला आंबो दा हगारगोन जाखिनि हायो थ' लामाया मा अबस्थाजों नायलांबावनोसै एसे आवगोलथ' लामाया मोजां थ' रायजो राजा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बिथाङा मा हाबाफारि लानानै थांगासिनो दङ जोंनिनो मा होनो बर' जिहेतु माने जेलाव दङ फिफाया ओमफ्राय NIA केस नांनानै दङ ओमफ्राय बिथांनि फिसाफोरा बिफाखौ सिनायला नामा सिनायला बेसे गोबावसिमनि माने सिनायला माने उन्दैनिफ्रायनो लोगो मोनाखै उन्दैनिफ्रायथ' लोगो मोनदों मोननाय उन्दैयावनो लोगो मोनाखै मोननायालाय मा होननानै बुङो ओरैहाय हाबना थाहैबायना जेलाव NIA केस नांनानै ओमफ्राय खिन्थु जाय मानसिया हाबनानै थाहैनाय बिनि ओंखाम संनायखौबो जों जानानै फैनो मोनदों लाइमुथियावहाय थ' बिदिब्ला एनिथिं मुनिस वर्ल्ड
चेनेलखौ नायसनदोंबा नायदोंब्ला आंनि जेसेबां सापर्टारफोर नोंथांमोनाबो सापर्ट खालामबानो जाबाय नङा होमबा एसे एनै थ' बयबो ना ससियेल मिडियायाव बयबो ओंखारनो लुबैयो बा ससियेल मिडियानि ओंखारनानै माखासे गावनि रोंगौथिखौ एक्सप्लर खालामनो लुबैयो बा खोन्थानो लुबैयो बेफोरबायदि आरोखि ना थ' नोंथांमोना सापर्ट खालामनानै लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा बे अलरेडि रेडि जाखानाय नालाय माने सोरबा सोरबा खायफा मानिया मानो गाननानै माने हेलमेट माबा माबि लानानै बिदि रायलायदों मादों होननो हागौ स' बिथाङा अलरेडि रेडिखा माने थांथारनोसै आरो बेयावनो आं एसे माने शर्ट्स लानाय जाबाय अके बाय बाय जोबोद दुखु गोनांनि बाथ्रा नङा होमबाना लोगोफोर जाय माने बिफाया जेलाव दङ बिनि फिसाफोरानो बिफाखौ सिनायलाया बा जोंनि माने बर' हारिनि गेजेराव एसेबां दुखु गोनां माने बुहुत सिङाव गामि बिथोर बिथोरफोरावहाय बिजिरनानै नायोबासो मिन्थिनो मोनो नङा होमबा दायो इउटुबनि गेजेरजों इउटुबनि थ्रुयै गोबां काहिनिफोरखौ जोङो आथिखालनि जुगाव नुबाय थानो मोनो आरो स्पेसियेलि नैबे एनडिबिफोरनि लाइफ माने बिसनि फेमिलिफोरा माबायदि रोखोमै सोलिनानै दं बेफोरखौहाय एकदम स्पस्ट नुनो हायो नङा होमबा गाइसमोन स' दुखुनांथाव आरोना स' आइ हप स' बे दिनैनि खामानिया गुमैमोन थांनो ओंखारनाया मोजाङै मोजां जाफुंनानै फैथोंसै ना मा होनो लोगोफोर थ'दो बिदिबा लोगोफोर भिडिअखौबो आं बेयावनो आं मोनसे खोथा आरोबाव फिन खनसेबाव बुंनाय जाबावगोन माने प्लिज नेगेटिभ कमेन्ट दाख्लाय ओमफ्राय नेगेटिभ कमेन्ट हरनानै आंखौ माने मा होनो गाहायाव लाबोनो दासान मानो होनोबा आङो फुल एन्ड फाइनेल प्रिपारेसन खालाय आरो आंनि हाजबेन्ड इभेन आंनि हाजबेन्डआबो आंजों फुल अन सापर्ट दङ बेहा जेबो अबजेक्सन गैया बियो आंजों रिल्स बानायो मोसायो मानो होनोबा जों सानैजोंनो संसार नङा होमबा लोगोफोर स' जाय लाइफ पार्टनारा आंजों सापर्ट आं बेहाय रावखौबो आं गिया स' आंनि दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन जायफोर नोंथांमोना मोजां मोनदों लाइक खालामनो दाबाव आरो जायफ्रा गोदानै हाबसनदों साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जुजिनायनि थाखाय आरोबाव नोंथांमोनजोंहाय नेक्स्ट भिडिअआवहाय आरोबाव फिन बेफोरबायदि भिडिअखौ लाबोबावनोसैलाय थाब थाब बाय बाय गाइस टेक केयार अल बाय